आंनि माबा मा होनोलाय फिसाजो बियो आंनि आब'नि फिसाजो ओमफ्राय जि मटि नुदों आंखो रिमजिम नै जि सुन्दरिथार सिख्लाया हेलौ लोगोफोर नै बिदानि हाबायाव दिनै रिसेपसन आरो लोगोफोर नायलांबाय थादो नैथिं राजा फैदो नै बे जोंहा आब'नि फिसाला आंनि फिसाला जायो बिमादै हायथु जि मटि जादोंना ओमफ्राय साथामबो एखे ओमफ्राय नायलाय मोखाङा नंमारगौ नंगौथ' आरो ना ओमफ्राय जों साथामखौ सोर सासेखौ मटि नुदों खोन्थाहरदो लोगोफोर हौवा गोदाना बिदाया आइ होनदो लाजिबाय नै बिदाया लाजिबाय हौवा गोदाना लोगोफोर नायलांबाय देलायनायखाय आरोना देलायनायखाय मेकआप लानायखाय नङाबाथ' जोंना मोखाङा सिब्रुब्र फरलेब फरटेब सिब्रु एम्फ' मालायफोरना मालाय मेकआप लायाबाबो मोजां नुयो आरोना जोंना मेकआप लाबासो खोबो बर' नालाय मोजां सिखोना मोजां बिदानि हाबा मोनजाना मारै नांदों मोजां मोनदों एसे आंना बेनो लास्ट नाय बेखायनो एसे मेलाया ओमफ्राय गैला इसा रावबो हाबा जानो गोनां गैला आब'मोनाबो जाजोब्बाय जोंनि फालासै
भिडिअखौ माबोरै नांखो नायनानै प्लिज अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो जायफोरा गोदानै नायदो आंनि चेनेलावहाय प्लिज अननानै लोगोफोर नायदो बर'जों बर'ना एसे अननांगौ एसे सापर्ट खालामलायदो बिदिनोसै आरोना बर'नियालाय आरो बिदि जानाय लोंनाय हाबा हुखा दानि समावलाय जाबाबो जायाबाबो बानायबाय थादों आरो स' लोगोफोर सापर्ट खालामलांबानो जाबाय स' बाय बाय